सेकेन्ड र'लाय आर'नाइ माबानो दिनै बे गोथार सानाव मरफां सोरां आफादनि जि मावख' लुफुंनाय गिबि खुन्था गायसनजेननाय हाबाफारियाव नुजाथिफैनाय जोंनि दौथांमोन सापागुरि समष्टिनि मानगोनां एमएलए सार आरो बे दिनैनि गोथार सानावनो जोंजों लोगोसे नुजाथिफैनो हानाय जोंनि कख्लाबारि ओनसोलनिनो मानिजाथाव बिथां दा गिबियाव जोङो खुन्था गायसनजेननाय बे हाबाफारिखौ जागायनायनि सिगांनो जोंनि मरफां सोरां आफादनिफ्राय मानगोनां बिथां दौस्रांमोन सापागुरि समष्टिनि एमएलए सारखौ बरायनानै लाग्रोनो थाखाय आफादनि गाहामै खावलायबाय। सानाव नुजाथिफैनो हानाय जोंखौ माने बे हाबाफारियाव हेफाजाब होनाय जोंनि कख्लाबारि ब्लक बिपिएफनि मानगोनां बिथाङा नेहाथारिनो बिथांखौबो जोङो मरफां सोरां आफादनि जानानै गांसे आर'नाइजों बरायना लाग्रोनो थाखाय नैथि हाबाफारि जोङो दिनैनि बे खुन्था गायसनजेननाय हाबाफारि बेखौ जागायलांनो थाखाय मानगोनां जोंनि दौस्रांमोन सापागुरि समष्टिनि एमएलए सारखौ खावलायबाय। नैथियाव बिथांखौ खावलायबाय मानगोनां आफादनि बिथांखौ फारि फारि आफादनि आफादगिरि दङ जोंहा बिथांखौ बुंबाय माबानि बिनय सेक्रेटारि बाकी फारि फारि मुखिया गोलैदो ओइ सिलु होनाय नङा बायना बायनो